दिनैनि बे थ्रि मान्थ्स फुटबल ट्रेनिं कचिं केम्पआव बेखौ स्पन्सर खालामदों जोंनि मिसिं अट'नमास काउन्सिल आरो इउनाइटेडलि अर्गानाइज खालामदों महनपुर थुलुंसि क्लाब लोगोसे सिमेन्ट आन्चलिक एबसु आरो इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसननि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो लोगोसे 6 नं सानजारि नोगोरनि EM मनेन्द्र नार्जारि सार बिथाङाबो जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो बे कचिंनि गेजेरजों जोङो आसा खालामोदि जोंनि ओनसोलनि बर' लाइमोन लोगोसे गुबुन गुबुन हारिनि गथ'फ्रा बेयाव जइन जाफैदों दासिम जइन जाफैनाय जोंनि बिबाङा जाहैबाय 340+ जाबाय आरो लोगोसे गाबोनहालागै 60सो गथ'फोर जइन जाफैगोन होनना जों खौरां मोन्दों गासै 400 गथ'फोरखौ जों बे फ्रि कचिं केम्पआव जोङो ट्रेनिं होनो हागोन कचिं होनो हागोन होननानै जोङो आसा खालामो आरो लोगोसे जोङो मोजां स्टेन्डार्ड लेभेलनि कचिं होनो होननानै साननानै जोङो मणिपुरनिफ्राय बिथाङा नेशनेल प्लेयार थौनांजाम शंकर सिंह बिथांखौ जों कच हिसाबै जोङो लाबोनाय जादों आरो लोगोसे जोंनि गथ'फ्रा पेन्डेमिक COVID-19नि थाखाय गोबां गथ' लाइमोनफ्रानो गोबां गाज्रि हुदा सोलोंगासिनो दङ जों नुनानै मोन्दों आरो बेफोरखौ होबथानोनो जोङो बे फ्रि कचिं केम्प जायखौ MSC मिसिं अट'नमास काउन्सिला स्पन्सर खालामदों जों बेनिखायनो मिसिं अट'नमास काउन्सिलनिसिम जोबोद साबायखर बावहरो आरो लोगोसेनो बिथांमोना जोंनो दि बे सुजुगखौ होदों बे सुबिदाखौ होदों अर्गानाइज खालामनो जों बिथांमोननिसिम बेनिखायबो जोङो जोबोद साबायखर बावहरो मोनफ्रोमबो गेमखौनो गेलेनो सोलोंनांगौ जेरै फुटबलल' होननानै फुटबलखौल' आसा खालामबाय थाबाबो जाया मानो होनबा समा नेनानै थाया जेरै बिनि गेजेरावनो सोरबा मोजां जुदि एथलेटिक गेलेनो ओंखारदोंबा बेखौ जोङो प्रशिक्षण होनायनि गेजेरजों गेलेहोनांगोन जेरै नोङो फुटबल गेलेनानै इन्टारेस्टेड थादबाबो मोजां गेलेग्रा थारबा नोङो बेखौ दिनैथ' बेयो मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे कचिंसो बेयो गाबोन नोङो मोजां गेलेयोबा स्टेट लेभेलनि कचिं जों लाबोगोन कचिं खालामहोगोन स्टेट लेभेलनि मानसिफोरखौ लेंहरनानै अफिसारफोरखौ लेंहरनानै आरो बेनि उनावहाय आरो मोजांसिन गेलेबावोबा जेरै मोजांसिन गेलेबावोबा नेसनेल लेभेलावबो जोङो फाथायहरगोन नोङो नोंथांमोनानो मिथिगौ जे एलेन दिउरि मोना जेरै हरिचरन नार्जारि मोना बिसोरबो बेबायदिनो गेलेसो बा डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्रायसो गेलेनानै स्टेट लेभेलनिफ्राय नेसनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव दिनै जायगा मोनहैदों बिथांनि नामखौ आं खोनाबाय थादों मानो होनबा बिथाङा सासे मोजां फुटबलारमोन फुटबलारनि उनावहाय बिथाङा कचनि माबायाव फरायनानै कचार जादों आरो बेखौ थुलुंसि क्लाबा लाबोनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ धन्यबाद होयो मानो होनबा बिराद मोजां कचार होयो आरो बिनि सायाव जोंहा एसे फोथायनाय दङ मानो होनबा आसामाव 3-4सोल' मोजां फुटबल कचार दङ आंनि नुनायाव सासे जरहाटनि सासे बियो दा गगामुख मर्निं FC खालामनो नागिरदों ओमफ्राय दा नोलोबारियाव मोनसे कचिं जागासिनो दङ जौनायाव मोनसे कचिं जागासिनो दङ जेरै सानजारि नोगोराव कचिं जागासिनो दङ खिन्थु बिसोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला बे 3 कचारा खोब मोजां दिनै जाखांफुनाय उन्दै गथ' आन्डार 13निफ्राय आरो आन्डार 16 आरो आन्डार 20 बे मोनथाम केटेगरिनिफ्राय लानानै जोङो गथ'फोरखौ 3 मास मोनथाम फुटबल कचिं होनो नागिरदों बेवहाय जोंहा गोबां थांखि दङ जाहाथे जाखांफुनाय गथ'फोरा उन्दै गथ'फ्रा गेलेनायजों लोगोसे गावनि लाइफखौ माबोरै दानो हायो बेखौ जोङो सिन्था खालामनानै मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों मानोना दिनैनि दिनाव उन्दै गथ'फ्रा स्कुल बायदिसिना गैथ'आ दा बे गैयि समाव बिसोरखौ बेस्थ' लाखिनो थाखाय आरो दिनैनि दिनाव खेल' इन्डिया नोंथांमोना खोनादों खेल' इन्डियानि जों लोगोसे गेलेनायनि बादायलायनायनि गेजेरजों गोबां गावनि लाइफआव दावगालांनो हायो बेखौ मेन उद्देश्य लानानै जोङो मिसिं अट'नमास काउन्सिला बे गेलेनाय कचिंखौ जोङो आखायाव लादों जाय गथ'फ्रा कमप्लिट खालामगोन बिथांमोनखौ जोङो मिसिं अट'नमास काउन्सिला बेयाव सार्टिफिकेट होगोन जों बिथांमोननो सार्टिफिकेट होगोन दा बे सार्टिफिकेटजों बिथांमोना इयुनावहाय बे सार्टिफिकेटआ उनाव गोबां खामानि होगोन बिथांमोननि लाइफ दानायाव दिनै सिमेन्ट दख्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो बे सामार समावहाय फ्रि कचिं फुटबल बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों लाबोबाय थाखादोंमोन थिग बेबायदियैनो दिनै जोंनि ओनसोलाव माखासे दल संगठन दङ जेरै इउनाइटेड बड' पिपल अर्गानाइजेसन लोगोसे मिसिं अट'नमास काउन्सिलनि अननायजों
जों दिनै बे बेसेन नाङै 3 दान बे फोरोंथाइ बादाखौ जों दिनै मावफुंनो हादों। जा गोजोननाय मोन्दों, मानो होनोब्ला जोंनि उन्दै उन्दै जा गथ'फोरा दिनै गेलेनाय फरायनाय बेफोरावहाय एसे उनफिननायखौ जों नुनो मोन्दों, माखासे बेलेग गाज्रि फारसे थांनायखौ जों नुनो मोन्दों। ओंखायनो जाहाथे जों मोजां मोनसे लामायाव लाना फैनो हागोन नामा, बे मोनसे थांखिजों, बे नोजोरजों जों दिनै इउनाइटलि दिनै 3 नं महनपुर थुलुंसि क्लाब, लोगोसे सिमेन्ट दख्रा दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे सानजा सानजारि सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद, जों जयै बे हाबाफारिखौ मावनाय जादों।